दैलां खामानि जालायबाय बेनिखायनो नै दिनै खोथिया फोनो ओंखारदों। खोथिया फोनो जायगा बानायनांगौ, बेनिफ्राय दैबो सारनांगोन। अखाया नांगौ बायदि हायासै, अखाबो नांबावगौमोन। बेनिफ्राय जोङो दैबो एसे सारनांसिगोन, बेनिखायनो जोङो फुङावनो ओंखारबाय। खोब सम्भब दैबो सारनांगोन माखासे, बेनि थाखायनो रेडि जानानै ओंखारखाबाय। दा बिदिब्ला जों थांनोसै। नै दानिया दुब्लियाव सफैबायानो आं। दुब्लियाव सफैबाय, नै बाहाय दुब्लियाव सफैबाय, बाइकआव खानानै लाना फैबाय। बाइकआव खानानै लाना फैबाय। नै बेखौ फुरा बाइकआव खाना लाना फैबाय। आरो बेनिफ्राय बैयाव लांबावनांगौसो, बेनिफ्राय फोगोन। दिनैनि खोथिया फोनायाथ' बिराद खस्थ'नि खामानि। थारमाने दै सारबावनांगोनसो, मानोना दैया नांगौखिनि गैया। बेनि थाखायनो दै सारनानैबाबो होबावनांसिगोन। आसा खालामबाबो गैया अखाया, बेनि थाखायनो साहा लाबोबाय, हासार एसे लाबोफाबाय। दा बिदिब्ला नोंथांमोना नायलांबाय थादो। खोथिया फोगोन जायगाया बैयावनो खोथिया फोगोन जायगाया। बेनिफ्राय जोङो आबादारिनि खस्थ'आथ' माबायदि नोंथांमोन बयबो मिथिखाजोबगौ। नै दिनै अखा हाबावाखैलाय, खोथिया फोनांगौमोन। नै दिनै खोथिया फोनांगौबाबो अखा हायाखै। बेनिफ्रायनो जावनानै दैया थोलाना, नैबे दब्लायनिफ्राय नैबेजों जावनानै दा लांनांबाय नै दैखौ नैसिम। बेनिफ्राय मा खालामखो, उफायथ' गैया, सोमखाबाय, गाजा बेरखाबाय। बेनिफ्राय फोआबाबो जाया। दानिया नैबेनिफ्राय दैखौ जों सारबावनांगौसो जोङो। दैखौ सारैसो बेहाय खोथियाखौ एवनो मोनबाय। एवनो मोननानै नै दा फोनोसै आरो जोङो। थारमाने बेखौ जोङो सारखांबाय, दहायो सारखांबाय। दब्लायसे, दब्लायनै, दब्लायथामखौ जों सारनांबाय। आरो बिनिफ्राय एसे गेजेराव एसे सापर्टनि थाखाय अखा हानानै होबाय आरो एसे। थेवबो जोङो दब्लायथामावबो सारनांगौ जाना फैबाय। बेबायदिनो खस्थ' लोगोफोर, माने आबादखौबो नों खस्थ' खालामाबा मोननो हाया। ओंखायनो बेखौ जों दा आराम फोनसै आरो दानिया जोब्बायानोसै नै एसेबांल'सै। नेखौ फोखांबानो जोब्बाय, नेखौ फोखांबाथाय जोब्बाय आरो गैला। दब्लायसे, दब्लायनै, बैयो दब्लायथाम, गासै दब्लायथाम फोबाय आरो नेखौ फोबानो जोब्बाय। रनजित माइ देग्लाय, रनजित माइ। बेनिफ्राय आरो माबा दङ, माइब्रा दङ। देनां सिथाव जानांगौ ना, सिथाव जानांगौ, एन्थाब जानांगौ। बेनिखायनो माइब्रा एसे फोबाय आरो। देग्लाय जोसा गायासै, मानोना सेमोन गायदोंमोन जोसा, देग्लाय खिन्थु जोसा गायनाय जायासै। अब्ला नोंथांमोना नायलांबाय थादो। बिदिब्ला फोनाया जोब्बाय, थांसै। बावनानै मा खालामदों, हाफ गस्लासो गानबोदों। आखाइया साफा गोसोमनि सायाव आरो गोसोमबाव, गोसोमनि सायाव आरो गोसोम जाबावबाय, खामखाबाय। माने सान्दुंआव जे सानसे फैबायना एकदम खामा गोसोम जायाबा गखाया आरो एकदम। मालाय बायदि बिगुर नङा आंना, माने जै सानसे सान्दुंआव ओंखारबाय, सान्दुंआव ओंखारबाथाय जाखाबाय आरो गोसोम जाखाबाय आरो। दा बिदिब्ला नै दान्दिसे सम बावनायनि थाखायनो बेबायदिनो हाफखौ गानबोफ्लांलायबाय। दा बिदिब्ला जों थांनोसैयानो। फोखांबाय, आदायाबो फोखांबाय। बेयाव नैबे आदानिमोन, फोखांनानै थांबाय बेबो। दा आंबो फोखांबाय। महनसेमोन आंना, 7 बिगानि महनसे फोदोंमोन। दा बिदिब्ला थांनोसै। दा बिदिब्ला नोंथांमोन बयनिसिमबो दिनैनि भिडिअखौ नायजोबनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर थाबाय। आरो नोंथांमोननि खाथियाव मोनसे रिकुवेस्ट, नोंथांमोना जाहाथे दासिमबो आंनि बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होयो। दा बेनि थाखायनो आं नोंथांमोन साफ्रोमनिबो गेजेराव गुरै खावलायनाय थाबाय। दा बिदिब्ला जों भिडिअखौ बावनो दोनथ'नोसै। दा बिदिब्ला बाय बाय, टेक केयार।